आं दिनै दंफैयो बड'लेण्ड रादाबनि फाउन्डेसन डेआवहाय ओमफ्राय नोंथांमोना हानायखिनि शेयार खालामनोसै नै आंजों लोगोआव दङ नैसोर दङ हनै ओमफ्राय नायलांबाय थादो आरो बे समावनो मोनसे गोनांथार मिथिहोनाय जिहेतु मा खालामदों नोंसोरलाय मा खालामदों नोंसोरबो आयौ नै फट'ग्राफाराबो आब' लटासबि नाइस टु मिट इउ आब' औ मोजां आब' बिराद मोजां नै बेथिं दङ मा खालामनो रा नोंसोरलाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि सिख्लाफोर नै बेथिंबो बेयो जाहैबाय उदालगुरिनि आरो बेयो क'क्राझारनि बे उदालगुरिनि बे बाक्सानि जोंखौ मा क'क्राझारनि होनदों जोंखौ मा क'क्राझारनि होनदों मायो होनदो निग्र' जायगाफोरा माय थायो साउथ आफ्रिका मा होनोमोनलाय बै बाहुरागुरि खाथि बाहुरागुरिनि आङो तेजपुरनि एनाकन्डानि बियो एनाकन्डानि sekarang coba kau coba gitu wis jangan aku lah video bodoh coba ini mana जोंना नै दिनै डिनारा बेयाव जागोन हायना हटेल क'क्राझारनि बयबो मिन्थिखागौ 12था एवार्ड मोननाय बेनि संग्राया आब'आ बावखुंग्रि फेस्टिभेलावबो मोनदों गुबुन गुबुन जायगायाव मोनबोनाय आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर जाफेराखैबा जाफैदो हायना हटेल क'क्राझारनि फेमास अपोजिटनावहाय बड'लेण्ड रादाबनि माबा सेन्टार आरो खाथियावनो बिशाल दङ आरो ओमफ्राय माइनाव दख'ना स्ट'रखौहाय मेनसन खालामबाबो जागोन खाथियावनो दंखायो माइनाव स्ट'राबो नै बेयावनो थाबाय माइनाव दख'ना स्ट'र बेयावनो नै हायना हटेल नोंथांमोनाबो फैदो भिजिट खालामफैदो फार्स्ट टाइम हायना हटेलाव फार्स्ट टाइम जाखांजोब्बाय ना मेनला